Kelai temai kan? সংখ্যাটা লিখে লিখে করে দাও হ্যাঁ Saya dia dah bukan. আর সই করে নিতে Niche na আমরা 100 কিলো ওই কভার বহুত কম যাও পঁচিশটা দাঁড়া বিশৃঙ্গ जों दिनै वेस्ट जुनालनि बिसिङाव दिनै 7टा साब जुनाल दङ साब जुनाल चेयारमेन रकबाय दिनै जेडि साहेब दङ दिनै अर इन्डास्ट्रिनि इनचार्जआव थांनाय दिनै मक साहेब दङ दिनै अर चेयारमेन भाइस चेयारमेन जत नतुयो जों दिनै कक सालायया जे गोसांमानि जराव बुबाग्रानि दागि मुंबाय जों टिटि एडिसि हापां दिनै बियाल थांनाय गोसां जागै थांनाय रुकुरंनो कमल लिरनायनि बागै जों दिनै ककचाबनो हारखा बेखाय ककचाबतोयै जों दिनै एडिसिनि फाटारो जारा थांनाय बरंनो बसं लिरनायनि बागै जों दिनै खा बाक्साखाय जों सिद्धान्त नाखा बेखाय आबोनि बागै प्रतिति बिसिओ जों 45 टाका रिनाय इनखाय ओ फाटारो थांनाय बंनि बागै 5 टाकाय 50 टाकायै जों प्रतिति बिसिओनो जों ताक्लाय कमल लिरनायनि बागै दिनै सिद्धान्त जों ताबुंखखा दिनै जों ब्लाइखनो तंथगो तामनि हिंखाखाय दिनै बियाल थांनाय रंनो बांनायनि बागै दिनै साब जुनाल चेयारमेन भाइस चेयारमेन नंनो जों कमल याफारि रिमाखा बरक दिनै न कमल तलां थांबायनाय खाख्लायो अ सालनि साथामनि बिसिङावनो अ गोसामा जराव दिनै उनखौ रंनो जों कमल बागै मानाय टोटेल दिनै वेस्ट जुनालनि आन्दाराव 82टा बिसि दङ आबोनि फाटाराव गोबांमा जिपि दङ बेखाय आरो जों कमल दाति नरिनाय बेखाय आं खाख्लायो दिनै जारा बिसि चेयारमेन थांनाय र যারা একদম গরিব বিয়াল তংনাই চিনি সাব জুনাল চেয়ারম্যান ভাইস চেয়ারম্যান রক বাই মালাयै ককসাবলাयै যাহাতে গরিব বংশনি बर' रक बियाल तंनाय रंनो बाग मा खाखाय ब्रेके काहाममान खाखाय उनका किया वेस्ट जुनाल सिमी जानाय इमा वेस्ट जुनाल जत जुनाल न रिजांनाय वेस्ट जुनाल सिमिया जत जुनाल रिजांनाय तामके जों वेस्ट जुनाल बा हेडक्वार्टार बाय गाना तंनो बा जों सिगां बेखौ कमल नाहार माखा गाबोन बागै जों आर्जेन्ट मिटिं खायो दिनै जों कमल दिनै साब जुनाल चेयारमेन नंनो याफारि बिमाखाता अबका तिनी बिलेखे जार अब ताबु प्रत्येक साब जुनाल जों ताबुनो बंनि जे कोटा 50 टाका क्लाइमानि अब जों ताबुनो बर्न बागै दिनो खसिनायता